हेलौ लोगोफोर BodoIsLiveआव सबखौबो बरायबाय आरो दिनै जोङो गेलेगोन माने गोदान सिरिज स्टार्ट खालामगोन जोङो गेमनि नामा जाबाय UNCHARTED The Lost Legacy स' लोगोफोर दायो जों स्टार्ट खालामगोन गेमखौ मा गोदैनांगोन नायनि स' स्ट'रि मड गेलेगोन जोङो टेनसन गैया निउ गेम स्टार्ट गेमा स्टार्ट जाबायलै लोगोफोर थ' लोगोफोर नायनांगौ माबा इण्डियाननि जायगानि नैबे मन्दिरफोरखौ नुदों नोंहा नोंसोर बा तामिलनाडुफोरनि जानानै बारा बेफोरबायदि स्ट्राक्चारफोरा ओजान दोङो फाय सोरया बोरै बेफोरो दैमा दिथाथे मसियान माबा सोरबा फाय गेमा डेन्जारेस जागोन लोगोफोर आरो नैबे जोंनि लोगोफोर केरेक्टार फाय इण्डियान ड्रेस गानना दोङो भाई बरिया माने लोगोफोर नोंसोर मिथियानो गायो बरिया नुदों आरो जोंनि केरेक्टार मायबा बिसोरगासिनो नोंनियाव सला सला नायगासिनो ओमफ्राय जोंनि गथ' फिसाफोर मिथियानोखाय टेलेन्टेड होननानै माने माबा हिसि फानबाय दङ बा भाई सिलिंनि माबाथ' दङ इनो खिन्थु एक्सपार्टि You again. Wow. Is this your store? No, my father's. भाई बरिया बे बरिया भाई केरेक्टर नायनांगौ ना लोगो 800 rupees, please. 800 rupees. Okay, for you, 550. ओ भाई बार्गेनिं खालामदो बे माने फरेनारफोरा लोगोफोर बार्गेनिं खालामाबा इसोरनाव बहुत फैसा थायो थ' नैबे बार्गेनिं खालामदो भाई डेन्जारेस No, he's away fighting the devils. Devils इसोर मा बुंखौ बुजि मोनदों Indian army called him up, did they? Oh, Indian army. No, he volunteered. Oh, volunteer जाबाय इथिं Well, if it was my choice, I wouldn't leave you here alone. All right. That's 300. मा बुस्थु भाई फैसा तो नङा इयो Better deal. 400 rupees plus Ganesh. Oh, You don't want this. It's broken. See? You don't know this माया बुस्थु भाई story. गणेश भाई Ganesh भगवान fought Parashuram was standing guard at his father's door. Yes, to defend the honor of his father, Shiva, and got his tusk hacked off. Oh, भाई रिसर्च तो हम ना भाई दिल को हुई Interesting. Anyway, it's not for sale. Yes पास नहीं बगाड़ी पे डिबे Right on time. Okay. तो लोग बरंग बाई दे गया था मैंने मारा नहीं बंग फर्स्ट टाइम गेंदे नहीं गेम को डायरेक्ट Hey, wait! wait Hey! You need the guide. Oh, and what'll that cost me? oh guide भाई नहीं ना oh भाई sorry भाई नहीं ना भाई नहीं उन्होंने थांना गए देते हैं भाई ना कौन ना एकदम सने सिक्लाफोर नि केरेक्टर आं फर्स्ट टाइम गेंदे लोगोफोर गेमाव नायनांगौ भाई एकदम जोंनि रियेलिस्टिक गोदोमदों ना भाई नायनांगौ बेयाव मा खालामनांगोन थारमाने औ फट' थांगोन इयो Need to be on that truck before it goes. So, you're Ganesh. How much for it, really? Not for sale. औ फन थुनांगोन जोङो औ बाय मा खालामनांगोन बे जुम अबे मा होनदों औ नायनांगौ पेन भाई मबाइल लायना डेन्जारेस मबाइल बे आई थिंक जाबाय गोदो बे देख खामनै चलो भाई मुदांनांगौ बे थ' मा खालामनांगोन थार भाई सेन्सिटिभिटिया भाई खम बारा जादों आई थिंक मा नागिरनांगोन आङो नायनांगोन आरो इयाव मा दोङो भाई एकदम नायनांगौ ना भाई डेन्जारेस ना पुरा इण्डियाननि माबा गोदो जोंनियाव मा फानबाय जोङो बे माबा जानाय बुस्थु फानबाय दोङो बे इडि दसा गोदो आई थिंक इयो आरे मा खालामनांगोन भाई आङो स' लोगोफोर दायो जोङो नागिरनांगोन आई थिंक अके नायनांगौ Excuse me. एक्सकिउज मी Don't get me wrong. Decent technique on the level. But I'd like my Ganesh back.
please. भाई खाउना लाबाय बे भाई डेन्जारस बे भाई बहुत स्मार्ट बे यो वाह भाई For effort, kid. खाउना लादो बे मा डेन्जारस बुस्थु your treasure escape detect inspection नायनांगौ लोगोफोर जुम खालामना होबाय गणेशनि माबाखौ नायनांगौ वाह भाई डेन्जारस नुदो बे रटेट जादों नामा बेयो रटेट जादो बे collect treasures photo option conversation conversation मा मोनदां इयाव भाई मा डेन्जारस जागा बे नायनांगौ भाई जनता भाई मन्दिर बे You can't go inside without removing your shoes. I know. I just wanted to look at the भाई mandala. पुराना इंडियन टीमनि गेमा भाई शुसखौ मारै बख'गोनदां आङो भितराव थाबनो हानाय नङा गेदायथों आङो ट्रेनिं होनांगोन जोङो नायनि ना मा टाइपनि जायगाफोरखौ एक्सप्लर खालामनि भाई बेग सेग दोङो नायनांगौ मा बरिया जायगा नायनांगोन ना इन्डियायाव जेरै माने भाई बुंनो आरोना बेफोरबायदि साइड साइड सिस्टेमफोर ओरैनोखा जुम फिचार्सखौ नायनांगौ ना बरिया बे एकदम मानोना रियेलिस्टिक गोदो नुखायो केरेक्टारखौ भाई माने एकदम सानैफोरखौबो नायनांगौ ना बा डेम ना पुरा रियेलिस्टिक गोदो नुयोना भाई जायगाफोरखौ नायनांगौ People aren't allowed across the bridge. It's too dangerous. मा डेन्जार जायगा बिदि नांनो होआखै नों It's been really fun. You need to make yourself scarce. I have a spare bed in the store. 300 rupees. Best deal in all of India. Okay. फैसा भाई I फैसाल' have to get on this truck. Bad idea. The rebels, they hurt people. okay I need to help my friend, okay? Tell you what, when I get back, pizza's on me. Deal? oh boy Deal. okay deal भाई दे बेसर बा Sir, Wait. sir, please. God. My dad, we were eating ice cream. I can't find him. I thought it's oh भाई आं दा थांनो हागोन गोदैथिं He was standing over there. I was talking to the man. I turned around and he was gone. oh yes भाई उथिबाय बे oh भाई गथ' फिसा हेल्प खालामहैनो बै लोगोफोरनि मिथिनो हायो नोंसोर गथ' फिसाफोरा एकदम मोजाङानो गाननानै oh भाई बुंना आरोना भाई स्ट'रिया खिन्थु डेन्जारास बे गेमनि मा कसम बुंना आरो डाइरेक्ट बाय कार्ड मार्गारेट Uncharted The Lost Legacy दा लोगोफोर मोनबा मोनहैगोनदां आं मिथिया आरोना भाई मा जादों इयो माने मा सिन भाई लोगोफोर माबा जागानिफ्रायबो आं नायनांगौ सोरबा दामानो बुबायदों Bastards. सोरखौ बुबायदों बिसोरो दामाव थांनांगोन थारमाने भाई मेपसिप दं ना गैया गेमाव Okay. माबा दरजा Red door. That's it. बेफोरबायदि जागा नागिरनांगोन नायथिं आङो आरो मोननैल' फट' दङ आंनाव थ' लोगोफोर बेफोरबायदि जागा नागिरनांगोन दायो जागा नागिरनांगोन It's just an active voice. भाई नै Nothing. गणेश भगवाननि माबा मुर्ति दं इयाव भाई माने एकदम रियेलिस्टिक ना भाई गेमा डेन्जारेस नायनांगौ जागाफोरा उनखि रास्ता गैया भाई मा खोमसि बे साला भाई बुंना आरोना भाई गेमनि साउन्ड आरोना लोगोफोर बुंना आरोना सेला मुर्तिया नायनांगौ भाई साखिमि रास्ता दङ बे माखि थांनि आं दा दैखिन थांनि लेफ्ट साइडथिं मा जायो नायनि आन्दार सोल' सोर फैदो थारमाने बे He's still here. माबा रांगाबनो बे Get out while you can. आन्दार सोल' भाई पुलिनि बे भाई थिं मा जादों थारमाने दा मा खालामनांगोन भाई आंबो आइडिया गैया बे भाई अलमस्ट नुदों बे आथिं नै साखि नांनांगोन आङो ओइ दरजाखौ बिसिरनांगोन बे आङो बेयाव मबाइलाव नुनाय दरजाखौ जिहेतु मबाइल खुलिगोन नायनांगौ इ दरजा थांनांगोन आङो भाई साउन्ड आरोना सेला
नोंनि थांनांगोन आङो हागोन थ' आइथिं उननिखिबो रास्ता मोनसे दङ खिन्थु उननि रास्तायैनो फैदो बे आङो आइथिं नैबे नामा बे जिहेतु नांगोन बे गोज्जा लवानि माबा दङ इयाव आइथिं नैबे नङा गेटआ गोज्जा आइथिं नैबे नङा बे भाई बुंना आरोना एकदम डेन्जारेस रियेलिस्टिक गेम आरोना लोगोफोर नायनांगौ दहायनो जागायना फैफिनबायसो नाङो नैबे इनो रास्ताया भाई आं बेहाय थांबावनांगोन आरोबाव भाई बुंना आरोना आवाजखौनो डेन्जार नांदों खिन्थु गेमनि नोंनि थांना नायनांगोन लोगोफोर रास्ताखौ बिसोर मोनाखै आं माने नैबेनो जागोन रास्ताया आइथिं नैखि थांनांगोन जोङो खिन्थु पुलिस दङ हा साहाब नोंखि थांनांगोन जोङो Hey, hold on. भाई What's your rush? How do I know you're not smuggling something in here? भाई स्मगलर ना भिडियो भाई अरे हरिशमन हम देवे Dangerous to be out so late. Hey, where do you live? I'm living in India What, deaf? भाई बुंना आरोना Answer him. I said, where do you live? I'm in the middle of something. It can wait. Yes, sir. Meet me inside. भाई सोरबा इंटरप्ट खालामना होसिगोन नलबाथ' जों बेन बाजि बेमनि उदै You with me. Man the gun. Sir, what about her? Just let her through. ओके भाई बासिबाय बे सेला भाई सिटने मोनाखै मा बुस्थु भाई गान दाबो दानो बाजायनांगौमोन लोगोफोर इसोरखौ Lucky for them, I've got somewhere to be. लामाखि नांनांगोन दां मेन बाथ्रायसो खिन्थु रास्तायानो गैया बे माने अरफोरा मारै जोंना दङ नायनांगौ भाई क्या कर रहा है भाई जल्दी करो इयाव थांनांगोन जोङो लोगोफोर जागागोन बे अलमस्ट आइथिं नोंखि थांनांगोन आं दा खिन्थु नोंखिनिफ्राय थांनांगोन आइथिं दरजाफोरा बन्द दंजोबो दिस वे थांनानै नङा रिस्ट्रिक्ट एरियाफा थांनानै नोंखि आथिं नोंखिनिफ्राय थांनांगोन जोङो लेफ्टथिं लानांगोन भाई मानसिफोर भाई मा खालामबाय दोंसो थारमाने फरायगासिनो दोङो बे भाई स्पिडाव थाबायदों भाई मा स्ल' मसन जाबाय बे एकदम भाई डेन्जारेस नांदों बे नोंखि थांनांगोन हायाबे आङो अके थांनांगोन नोंखि आङो येस भाई डेन्जार जागा ना ओरैबो मा काटा जाखिन फैदो ना उनखि नङा नोंखि थांनांगोन जोङो आइखिनि नोंखि थांनांगोन इयाव मा खालामगोन दा आङो बुनांगोन नामा बिसोरखौ माय गड एक्सन चालु जाबायनोखा लोगोफोर भाई एक्सना स्टार्ट जाबायनोखा गानसान मोनगोन नामा बे खानै फुथारबायनोखा अरे भाई मानिखो भाई इनि माबाया बहुत होयो बे Come along, friend. भाई नैबेनो नायथिं नायनांगोन मेपाव नायनांगोन नोङो आबे जाना बे मबाइलखौ आथिं थिया जाना सुनो हागोन आङो नैबेनो बे जायगाया नैबेनो भाई दरजा मारै खुलिगोन आङो इखि मानसि दंसो भाई लकखौ मारै खालामनांगोन आङो ओमफ्राय मारै खुलियो बेखौ प्रेस होल्ड स्ल'लि ओके भाइब्रेसन जागोन होनदों Come on, जा Okay. ओके मेसेज जाबाय आरो मोननै दंबावो इजि आइथिं जाबाय बायदि मोनदों आङो
अरे भाई तुम जाना बे ओ भाइब्रेसन जादों बे Oh shit. Great ओ timing. भाई अरे मोनसे बाव भाइब्रेसन जायाखैबो बोरैबो ओ नि उन्दुदो Oh yes भाई हामबाय दे लोगोफोर टेनसन गैला आरो Oh शेला भाई बहुद हार्डमोन लोगोफोर नैबे मा खालामनांगोन आङो I mean रूफटप Pink. रूफटपआव थांनो ना मबाव थांनो होदोंमोन बे आन्डारग्राउन्डसो बे भाई मा जागिनांगोन मिथिया आरोना आङो भाई होमबा गाता थांगासिनो दोङो आङो मानसि दोङो नामा बे अल अभार इन्डिया रूफटप सायाव थांनांगोन आङो नैखि थांनांगोन होदों आङो साखि रूफटप थांनो होदोंना बुरा सायाव थांनांगोन होदों आङो आरो नैबो मोनसे दरजा दोङो बे नैबे इजि लेबगोन इजि भाई Asa says he needs more time to prepare. Government thinks you're a joke. They won't think that for much longer. भाई रूफटपआव माखि दोङो बे भाई मोजाङैनो फैदों आङो भाई shit भाई इमान खजाव हागोन नामा बे पात्ता मोनो नामा सोरबा shit इफोर माबा मोनगोन नामा इयाव आङो आखिनिखि थांनांगोन होदों आङो भाई मुखि नांनो मिथिया आरोना सोरबा फैदो मुखि नांनांगोन आं The army has eyes everywhere. बे थाङाखै बे केरेक्टारा थांदो भाई बासिबाय गोलैसिगोन दानो भाई केरेक्टार नायनांगौ लोगोफोर मा डेन्जारेस जाबाय उठिबाय रूफटप थौ इ बायना होबानो जाबाय बै भाई डेन्जारेससिन जागोन भाई बासिबाय आथिं दायो बासिबाय गेलेमोन आङो मा हामनांगोन इयाव दा आं भाई फुरि गेमनि भाई माबायानो बेलेग ना लोगोफोर नोंसोर मिथिनो मा हामनांगौ एकदम बुगौमोना अब सोरखौबा लोगो सोगोमनांगोन नामा बे नैयाव माबा अपसन खिथिदो इमा आदार माबा मोनदो इयाव आङो थिगैनो दोङो माबा सिलभार मोनदो सिलभार सिगारेट केस भाई सिगारेट केसआव मा दोङो थारमाने जुम खालामना नायनांगोन माबा फाल्तु बुस्थु मोनदों आङो भाई नायाखै मोनदो भाई इन्डियाव जेरै भाई सलाफोरखौ जेरै आलायना दोनो भाई माने बाहेर जागाफोरावबो हामोदेसन ओरै बाथ्रा नङा भाई मा आंदो बैयो शेला भाई गिनांना नाय नङा बे Indian Army's not messing around. Indian Army not messing around नैखि नांनांगोन आथिङो रूफटप होनदो ना आथिं थांनांगोन दा आङो भाई मा जागाना भाई मेप सेप तो कमसे कम भाई मिथिगोनथ' मुखि नांनांगो एटलिस्ट जेरैखि नांनांगोन आङो भाई नायनांगौ ना लोगोफोर मा केरेक्टार भाई फन फैदो सोरनिबा फन ना मेसेज Shift charge forget the rooftop. One was the warehouse, the other. Shit. Bye bye sih balik gua. Wrong place, girl. Ih. What the hell? Abe mari bui be. Oh, yep su tuna ganang ba ko duse. Salah khad be. Oh boy. Abe shela. Oh boy bye bye जोंनि लोगोआ. Holy shit! They took out the first squad. Shela bye patah सिख्लाफोरखौ patah मोना लोगोफोरजों. Abe mahamku. Shela. Ila. Why kerak dakit. Abe bye shela bye. Bara mabau nang लोगोफोरा बिल्डिं दे बे shela.
바이 홍시 트이베네 가나 스타팅은 이라 시엘라 이라 말인데 바이 같은 거 부탁인데 말이 우시엘라 우 바이 르그 바이 비정 내서 게네 비 아이나고 바이 니 기바데 usiela Superman punch lah gila abe hu na ke bhai bazai na gila siela a pistol me chetu nang gum ne oh bhai ke gi bu ke ne be look for ne be ini look good I think Oh, you should relax. oh siela You'll live longer. Relax? It took me weeks to track down a solve. The man's as unpredictable as they come. It's just another warmonger with no water fight. No, you don't know him like I do. He changes location and routines by the ne be hour. ta African ke We'd din be dik foolish look to take unnecessary risks. bhai Indian character la nang muni Let's khase get one thing straight. This is my gig. I You want your think share? Indian character bu nang mi chang Play by my rules. ne khase iga cha dong sura for any character ye bhai look for ma dangerous maza ko bhai What's it gonna be? mira nang le sid He's look the one with the beard. oh bhai mai binocular na mai idhar mane oh bhai ma dangerous binocular pe aina go yo enemy bro Handsome. If you're into psychopaths, Nobody's perfect. Where's base camp? top floor balcony. oh bhai ma bustu burlu ko All right. bhai no khana na go bha ya awas na ekdam awas dem nang awas ko Let's do this. let's go I think murang ini ulun thang nang dang Planned out. But they'll be looking for us now. infiltration aba maki nang nang be at least to oh ni saki ma ba maki de abe Come on. come on get in ba iman bolu de na ko lu There you go. so tension gya zung mar thang da men batre se wa thi ni si di gulna gna ye bang mari tu we hello abe oh mari tu gna yo ba oh ma ba pra rasta nang bunyo ma be abe help to ham abe oh mari tu gna yo nga pai get ko du bagin du yo utine kan okay bhai yang miss kam daman abe utibe tamu nang nang gan oh ati ni king nang Follow me. oh bhai nai na go bhai boria be saki nang nang meeting Now what? Patience. now what bhai yang mi chabe ma ham nang gelo oh ni ma su dingin do mu nang nang da dang at least ikatu kita mu nang nang gan bhai bunga ko bi ya ni ka ti ni kinwa mu nang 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 pahile ko burni rasta bisare be mise tax be oh bhai ma ham nang da yonga yo arum butu khche ke abe sela bhai mazang nang nang da ki abe ini bara bar basun guliba khek da gan dai abe sela ki no ambe be raija oh kinang nang I think oh saki nang nang oh singyo khana na saki le man tang nai dang abe sela bhai mui nang nang ni hindar mananga bhai yang ko confusion ham bhai be oh ni himbar tang nang gan you know kinang nang no ane kinang nang gan ati ni windows 7 ni bine Up here. Really? oh Really? bhai saki nang nang gan na bhai matha tu logai nang gan bhai ni ge mo ri ba jane no abe ni king oh bhai ni om nang lai ting On this one. You sure this is safe? safe na bhai gur safe kai gur oh bhai abun da be ati ni saki tinang gan
think 이니नाव सिंगिनांनांगोन नामा जोङो सोरनिबा भाई माबा फैजोब्बाय बे नै W थुनांगोन इखो Come on. This way. Come on, get it, fai. We're moving away from a Tension gaya bhai, fai. Yeah, we're taking the long way. Fai, easy. always liked. I think move. Saginang singdangan. Fai sikle maga duty tara mane bang bang nom be dala sikle bi menang. Sikla pun ni fai money for energy pe demand. I think isakin barnangan I think. Oh, yes. Makinang nang dang. Nai nagan iki mading sin. Niki mulai nagan mading. Oh, singo ini miring I think ba. Use the grass to hide from enemies. Okay. Oh. I'll take him out. Okay. Copy that, Cobra. Hello Cobra. Salah nahi Cobra la. Bhai maga di mende. Well, we're Bhai too gansan muna nama biyo. Up. Up? Ara sarong muna nama. Ye mabu sudung nai nalani dong. Bhai mama boksa mende be. Ma bustu. Oh, bhai. Ma bustu mende stun gun nama ye ting. Bhai badde. Mana ni ma open jagan to. Ni pur ma sin dong be. Bhai ma ta machinery puru bhai ma ham nang ni ong. Ma badeng nama yora. I think ni sayo ka kena gani bustu ko mabana ne. Bujim deng tension gya. Bhai left right tam da gana mai ke. Hai to ai be hai so. I think ni lucky nang gan. Okay. Atai bhai. Doubt gan. Bhai mane IQ to dung lagi burang ni. Base roi dung. Abe mom abe. Wah. Are mana so adya ida mane bhai. Abe shera bhai. Well, where to now? Up. Okay. Bhai, ong ham nagan gadam cham gana. I think you know nang gana. Bhai energy ze blangam des klani. Uti. Abe shera. 입에 농구나 너베. 오케이 이네 왜? 바이 티네 금방 봤어나. 아나 고니 기분 마 보자 가등세. 아니 사기 나나 그네 베. 기능 나는 와정. 바이 가지 시클레 파이 가지 나이나고. 이니 비보 바이 파워풀 베 정니 캐릭터 수 바이 정냐. 미데네 가정 부라 오버 스마트 나는. 이거 하는 거나 진정은 시요. 이거 뭐 하는 건다? 아니나고 마우스 등요. 이거 당근 건네 좀 그러고 볼 마함난 건 많이 난 건 부수 신거. 이거 당근은 와중은 이베 이 맞아가 그러나? 오늘 그냥 나는 거잖아. 오케이. 왜 도배? 아베. 너리는 와베 이러시. I think you're working on them. Where are you off to? Just exploring our options. Sit tight. Yes, exploring. Abe kakagin magari be. Paki lagi burikin sana na impossible ka. Singo kana ngana tinjanga. Sagi nang lagas tagya. Bye. Ni om nang ngana tinjanga. Ara mudunga. Abe shela ba. Fraser in here. Naina go mazaga. That's where we need to be. Yorang nangan. But not getting through here without a blowtorch. Blowtorch nagan nangan. Now we improvise.
भाई इम्प्रोवाइज माबाय नागिरनो थांनांगोन जों दा लोगोफोर ओके ओ भाई उठिबे बार कम से कम ओके Just exploring our options. Sit oh tight. yes नागिरनो थांनांगोन ओके ओमफ्राय I think नै सिंनि मोनसे थांनांगोन साइड मोनसे थांनांगोन इखिनो थांनांगोन Well, ओके ओके नै पाइपखिनो थांनांगोन certainly lives up to her reputation. oh yes सायाव थांनांगोन दा जोङो नायनांगौ लोगोफोर बहा थांगोन जोङो सायाव पाइपआव मा गाखोदोना भाई बुंना आरोना oh yes नायनांगौ नै मा बुस्थु दङ इयाव ओरैनो माबा खालामनांगोन आङो खानायखौ बुरा थांगा जोंना बुरा रिस्ट्रि गोदो अखा हाबाय दोङो बुरा भाई मोनसे इ सिख्लाया दोङो बे इयाव नैखो माबानांगोन Here we go. ओके फैसा here we go भाई सिख्लायाबो गोलैलांबाय बे माखादो भाई सिख्लाया मानो गोलैयो भाई केक Sorry about that. How about we avoid crates? भाई Okay, good deal. बहुत क्रिएट बारा मुटा नांगोन दा जोङो बिदि माबा नागिरनांगोन इयाव माबा मोनो नामा बुस्थु स' टेनसन गैया नायनांगौ जागाया मा डेन्जारेस भाई बिसेस फैजोब्बाय माखि थांनांगोन दा नैखि थांनांगोन नामा इथिं ओके अबे थांनाबो ओके ओमफ्राय माखि थांनांगोन आखि साखि थांनांगोन नै साखि थांनांगोन दा लोगोफोर ओके सोरबा फैनो नायनांगोन दा इयाव सोरबा दोङो इयाव बायदि गैया बे रावबो रावबो गैया बर्थमान There's some cheap office supplies if you किल्डिं want. कल्डां होनबाय दोङो भाई Yeah. भाई मा जागा दोङो इखिं नैखि थांनांगोन रावबो गैया बर्थमान टेनसन गैया बिन्दास थांगोन पुरा दिगनि खनज'नि आवाजखौबो दिहुनाखै आङो नायनांगौ पुरा थांगासिनो जोङो ना बे रास्ता मोनसे मोनदो लोगोफोर पुरा थांगासिनो जोंखिन दायो आङो मा मोनो एकदबारे मिथिया आङो स' टेनसन गैया बे दरजा खुलिनांगोन नामा बे हानाय नङा इ मा दोङो थारमाने इ मा जाखांफैखो बे बाइक गाखोनो रोङो बे गोलैबाय भाई बेन बाजिलांगोन आंनि शिट थांगासिनो जोङो ना आं मा जागा मिथिया आरोना लोगोफोर नै नायनांगौ ओके एफ थुनांगोन साला खाट साला जागांबाय बे लोगोफोर नायनांगौ नैबेनोमोन आइथिं जागाया भाई नै मा एफ एके नै खालामनो दो It's just above us. See? बहा थांनांगोन दा जों इनिफ्राय It wasn't. सिङाव सोरबा मानसि फैदो आइथिंनिखौ थांनांगोन आङो साखि थांनांगोन भाई माने भाई माबा नायनांगौ नोंसोरनि लोगोफोर मा डेन्जारेस माबायदि इयाव गाखोनो हायो थारमाने आइथिं इयाव गाखोनांगौ फार्स्टआव नाङो अबे ओके थांबाय थानो नैखि थांनांगोन आइथिं येस भाई माने भाई एक्सपार्टजों जाबाय लोगोफोर आं नायनांगौ नै सोरबा मानसि दोङो सिख्लाया मोनैबार मोनफैयो थारमाने टेलिपर्ट खालामनो मोनफैयो ना माबा थारमाने नायनांगौ सिख्लाया मोनैबार मोनफैबाय इयाव नैयाव लकखौ खालामना खुलिनांगोन जोङो Just take a moment. सेम आइथिं नैबे भाइब्रेसन खालामनो नायनांगोन जोङो जेराव भाइब्रेसन जायो लेखिनांगोन अबे सेटआ बोरै भाई Let's find that disc. माने ब्रेन थुदों नै हाजिर सिख्लानियाव लोगोफोर भाई नायनांगौ सिएला जागा damn Crossed. भाई मबाइ एन्टिक पिस जोंसै ना लोगोफोर पुराना बुस्थु Busy इफोरो boy. भाई सिलिन्डारबो लादो बे Enough to नैखो keep this little insurrection माने going for जों quite some time. नैबे सोरबा किंनि पुटु रेडिएसन भाई पुरा लाखिना होबाय आङो
또 나이난건요 뭐야 문제. Indian Christian. Is that 인디언이 it? 그 No, just looking. It doesn't bother you. भाइ इन्डियन इसरी बा किङ सिङ नि जागोन ये नाइनागो मलाई पनि सिनपुरा बुस्तुपुरा हेलमेट माने रे भाइ बेसां टाइम नायगोन बे सेला नायनागौ आरो मा मा दंसै इयाव भाइ नायनागौ मुर्तिफोरखौ नायनांगोन भाइ सोरबा एकदम माबाफोरनि ओरै नायनांगौ मुर्तिया माबानि Destroyer and transformer. नैबे मानि मुर्ति आरो तारमाने क्लिप खालामनांगोन जोङो नायनांगौ अ भाइ नैबे सोर आं मिथियादे लोगोफोर स' नोंसोर लोगोफोर मिथियोबा कमेन्टआव बुंदो स' टेनसन गैया नै नायनांगौ बेखौबो दोनबाय अ भाइ नायनांगौ लोगोफोर नैखौ सोरबा सिनाय मोननाय गिदिं मोनदां आं नामखौ बावगारबाय नै गासैनि नामखौ बे टफि टाइम लानायखौ नामखौ बावगारबाय आङो स' टेनसन गैया नै नायनांगौ बेखौ मायबा दंसै आरो नायगाय जोङो जोंनि माबाया भाइ नै मा बुस्थु आरो ना Salah and the tiger. सालार Maybe रेड it's closer than I टाइगर thought. ओ भाइ नैबे मा ताजमहल नामा भाइ मिथिया आरो ना मा टाइपनि मा सिन ओ भाइ बुस्थु दङ आरो ना भाइ एन्टिक पिस इन्डियानि बै सिगांनि दिननि बुस्थु नैखौ खुलिनांगोन दा जोङो ओ मा मोनदों इनफेक्ट भाइ बहुत बुस्थु मोनबाय आं इखौ मोनबाय अके बेफोरखौ बुस्थुखौ लाखिथिं कालेक्ट खालामबाय थानांगोन आङो बेनो गेमाव भाइ नायनांगौ लोगोफोर न'खरनि दैया मा गोदै भाइ बुंना आरो ना एकदम रियेलिस्टिक गोदै नुदों नै नायनांगौ नैबे माबा माबि दंसोयो पुरा नै सासे सिख्लाया नायबाय दङ नैबे भाइ टेलेन्टेड गोदै मोनदों जोंनिसाय माने जोंनिया भाइ नैखि नङा Any luck? Not yet. You? माबा नागिरनांगोन जोंनियाव लोगोफोर नायनांगौ ओ नै मेप दङ सनि माबा थिंनियाव नागिरनांगोन माया बुस्थु I'll just borrow this. मा बुस्थु लोगोफोर नायनांगौ फ्लिप खालामनायनि भाइ फ्लिपआ बुंबो गैया पुट अवे Fraser, come here. माबा मोनदों That looks नायनांगौ promising. It's locked. Not for long. लबाथ' आंनो खुलिनांगोन दा लोगोफोरखौ भाइ नैबे भाइ टेलेन्टेड दङ बे माने बिस जागोन बायदि बुस्थुफोरखौ Western Ghats, Hoysala territory. भाइ खुलिलांगोन दा No, it's all right. Nothing we didn't already know. अके भाइब्रेसन जादों अके मोनसे जाबाय भाइ लोगोफोर साबि खुलिनायफोर एक्सपार्ट खालाम मिथियो नोंसोर औ नैखिनि अके नैबे लास्ट मोनसे भाइब्रेसन अके नै उनाव ओमफ्राय खुलिबे भाइ एक्सपार्ट आं नायनांगौ मा बुस्थु मोनो मा बुस्थु आबे र भाइ सिल नायनांगौ लोगोफोर भाइ एक्साइटेड जादोंमोन भाइ एम्बु मोननानै नङा गोदै मोनदों इथिं भाइ दोङैनो गणेशनि Time to go. भाइ टाइम टु गो फैबाय बे भाइ पिस्तल लाना फैबाय नायनांगौ भाइ सोर मानसिसो थारमाने Nadine इन्डियान आर्मि नामा इयो Ross. सोर मानसि बे हेलौ Pleasant surprise. प्लेजेन्ट सरप्राइज Careful, brothers. केयरफुल ब्रदर्स Tiger's got claws. क्लस A sov. I think जोंनि मानसि नामा इयो Yes. And you haven't aged a day. You're too kind. हमजाबाय नामा भाइ Are you looking for work? I hear that Shoreline's under new management. ओ काम बिसोर कामनि गर्ने Temporary नागिरदों setback. Nothing I can't handle. Of course. Pidgey, though. My men and I could use someone of your caliber. Why are you here? I mean, this isn't your area of expertise. It is a nice collection, I must say. ओ भाइ Chloe Fraser. Collector Fraser. of antiquities. A thief? सेकेन्ड बोलाया बे You're working for a thief. Sir, we have a situation. भाइ मा जाखो बे The disc. Oh, right. About that. At first, माबा काम मावनो I मोनसे बायदि mistook गोलैखो you for just
an average rebel. Oh. But you have managed to find the Hoysala Empire. That's not bad. Their greatest treasure, the Tusk of Ganesh. Now that's not an easy find. What are you doing? 3 Persian invasions, 3 separate wars, and all these years later, no one has found it. We're close. You're lost. And the only chance you have of even narrowing down its location is to find someone who can help you crack this artifact. Someone with an extensive knowledge of Hoysala society. Exactly. An expert in their culture and history. My Why rates are kan reasonable. gesusul ni sedang debeng di. A parasite who exploits Parasite. our struggle in order to fatten her pockets. So that's a no. Felt like a no. Paris dan dulu boleh selu. You've got balls. I like that. But I don't need any more so-called experts. Goal Shoot export. them. Throw their bodies in the river. No need. We'll throw ourselves out. Oh boy, nein. We need to get across the river. Okay. Abe खाना बे. Okay. खाना की मने के दिखता रही बे. खार. Boom. भाई बुली को देखे. No shoot. We running. Abe boy. Oh भाई गोली. ओए. Saudi. Gue भाई जी की रास्ता में हर वेडिंग में बस. Okay. Ningi mungkin nang nang nang. Tadi ningin pas nang nang. Oh भाई गोली पे mbak. What the hell was that? Masih begitu rating. Messy but effective. You were going to sell me out, weren't you? It's called improvisation. God, who's being a professional now? What the hell is that boy. supposed to mean? It means you let Asav get the jump on us. I'm starting to wonder whether you're worth the 50%. I knew it. You were going to give me up. Guess a leopard can't change his spots. You know Oh nothing boy. about me. Fair warning. Last person who betrayed me wound up dead. There's your river. Yeah? And your guy better be there. Oh भाई यार भाई. Well, time to go. Sela. Come on! Right behind you! Abe sela ba. Abe himari par jalang nang mana di mana be. Oh come on. Fine. Oh, this is dangerous! Jump! Yes! Oh भाई हो! Come on! Oh भाई ini be भाई ini kasih yang भाई muda nang be. भाई ini kasih buat bahasa yang bisa be. Abe sela. Wala patah mungkin mau video be. Indian karate king. Ila. भाई नहीं ना वो karate magari deh. Ila sela. भाई gantu कम से कम. Oh भाई. I'm okay. Oh भाई mungkin kulit kau tu भाई bicara na bukan angkat jangan ada na. Oh भाई. Come on. भाई mau guli pasal dia be. Undang. Come on om. Yes. Kali ini cak nang kan? Don't stop! Keep moving!
Here we go! भाई उठी भाई. Nice. Great. Stop pouring rain. भाई रेनो बारे umdu तारमा니 भाई 묵나 아르나 sleep 리자고. 아기는 이기는 너는 오늘 그냥 나 너무 앞에 그냥 넣는 건. Follow me. Pivot's just below. Here we go. Boom. 바로 봐봐 이러면서 봐. Oh yes. Oh nice. 아메. Oh भाई रिवर में फेवरेट finally. शेला रिवर में हम लोग इंदा में. Oh भाई बाहर नो कभी. शेला damn. Oh भाई नहीं ना गो. Oh भाई जागा नहीं ना होना. माँ बहुत छोटा हूँ बेबी लोग बनाए ना को. शेला माँ damn मंजा बोट को मुनी बारे मुझे तो मुनी किसी ना मुझे लगा बोट काची नहीं स्टीपन की जो सो टेंशन क्या बस आकर रंगा जो On schedule. भाई माँ का दिपास सीना भाई तो मिच्छा रहे ना माँ गुली को उड़े भाई फार गुली को उड़े The tusk of Ganesh. तने No wonder the Hoysala capital was ransacked. Look at this thing. भाई माँ पुष्ट लोना मन बना मना किसी मन का तो पता वो मन बाय टीम मन बाय जंगा I'd say we can use all the luck we can get. Are you still hung up on Asav's so-called expert? Don't worry. If Asav's not in the Gets already, he'll be right on our heels. Plus, he's got weapons, transport, hundreds of men. भाई नी भी नहीं पुष्टा Like I said, don't worry. ओ भाई माँ पुष्ट नहीं ना को Looks like some kind of key. Maybe. Let's see. Okay. भाई बेकार माँ पुष्ट तो सिबी से नहीं भाई मुना रहे The trident is Trident Ganesh's weapon. The bow and arrow was Parashurama's. परशुरामीस The axe was a gift एक्सपुरे from निवेनाइटिंग एक्स Shiva. ओ शिवम भाई नाइना को भाई इंडियन नी The भाई great गेम battle. What? इंडियन गेम बेस Battle in which मैंने कैरेक्टर Ganesh को भी इंडियन होना lost है his मुझे यार मुझे task. ना बोल I bet we find these symbols. We find the tusk. Not bad, Fraser. Yeah, well. You thank my dad for that. Hindu myths were his thing. It rubbed off. You must be proud. Sun's almost up. भाई मालांग बदल नहीं ना कौन भाई Nice work. मोड़ा नहीं देवे नेक्स्ट सीना मजा कर लोग बनाए नंगन ओ भाई मैं जंगल लगा बेबे पूरा मैंने लोग बुर नहीं ना को जंगल को शेला भाई एकदम रियलिस्टिकली निकलना भाई वो बहुत ही बेडिंग इसी रे There's a long way to go to settle an argument. भाई वो Just for खाते my बोलने peace पड़े of mind, all right? थे come Well, nice view. And look, भाई ने नको भाई नको रेमन पिसा भाई कतो जाना गंबे इसमें नाइन ऐसे काम नहीं नाइन नको यून थांग रेटिंग I'm जोंगा sorry I doubted you, Chloe. Is Hoysala? Hoysala. It's not a modern structure, so we're definitely on the right track. yes What? I don't like it. You don't like anything. No. We've gone nearly 100 kilometers with no sign of Asav. Glass half full, maybe we got the jump on them. Unlikely. I'll find the tusk. Asav's on you. Understood. पूजी मुझे पता काम नहीं बता रहे टेंशन क्या Meet you back at the car. Yep. oh vehicle Ah, right where I left it. I'm coming तो लोगों for नाइन नको uncharted game में भाई पोरिया so थीनी लोगों for सीजन पर जुनसे next part और नाइक एंड मादा भी मासिन का नाम नहीं पड़ रहा है I think जुदी नहीं होने पर नहीं पड़ने इस तरह का मुझे सुन गया so लागू मुझे next video नहीं चाह रहा खतरनाक गेम प्ले लोगों for goodbye